गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ एबसुआ मुलुगनां अहिंसा सान फालिदों। क'क्राझार जिल्ला आरो बासबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ ओंथिगोनां सावरायमेलनि गेजेरजों बासबारि दख'रा एबसुनि गेवलां नब्लाङाव खुंनाय जायो। बे ओंथिगोनां सावरायमेलखौ क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि मुर्शिद कृपेश दैमारिनि मासि लानानै सामलायनायाव बेखेवनानै होयो पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुर्शिद अम्बिकागिरि हाज'वारि बिथाङा। बेवहायनो गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेतारि मुर्शिद दिनेश ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि सानथौ आरो सानस्रिनि सोमोन्दै गोथौयै बुंथिनानै होयो। लोगोसे आथिखालनि समाजारि थासारिनि सायावबो गुवारै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लायै फारियै एबसुनि बुंथिगिरि मुर्शिद जनक कुमार वजिर, बारग' एमएलए बनिन ब्रह्म, आबोबनि दैदेनगिरि बासबारि गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि मुर्शिद सचिन्द्रनाथ ब्रह्म आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। एबिएमसुनि गाहाय नेतारि टाइसन हुसेना प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि गाहाय गेटआव असमिया हांखोखौ बाहायखौ लाना माखासे सान सिगां बिपिएमनि एमसिएलए बेरेखा दोलनि दैदेनगिरि देरहासार बसुमतारिया प्रमद बर'खौ गोख्रों रावजों खौरां बिजोङाव सोंखारनायनि उनाव बे खौरांखौ लाना असमिया हांखोखौ बाहायखौ लाना एमपि नबकुमार सनिया, एबिएमसिनि गाहाय नेतारि टाइसन हुसेन आरो गोबां सुबुंफ्रा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ बिटिसिनि गाहाय गेटआव असमिया हांखो बाहायनो गोख्रों दाबि दैखांनायखौ बे समाव समाजारि बिजोङाव नुनो मोन्दों। बिटिआरनि खुंथाय सोहोर क'क्राझार मिउनिसिपेल बर्डआ बेस्ट सेल्फ सस्टेनेबल सिटी एवार्ड इन नर्थ इस्ट बान्था मोननो हादों। सा सानजा ओनसोलनिफ्राय बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोर, क'क्राझार मिउनिसिपेल बर्डआ भारत सोरखारनि नखर आरो नोगोर फोजौखां बिफान हाउजिं एन्ड आरबान एफेयार्सनिफ्राय बेस्ट सेल्फ सस्टेनेबल सिटी एवार्ड इन नर्थ इस्ट बान्थाखौ मोनफुंनो हादों। माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै हादरनि राजधानि गोदान दिल्लीयाव भारत सोरखारनि नखर आरो नोगोर फोजौखां बिफाननि बानजायनायाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारियाव क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि चेयारमेन प्रतिभा ब्रह्मजों लोगोसे सार्कल अफिसार राहुल पुगना सस्टेनेबल सिटी एवार्ड बान्थाखौ आजावो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दिनै 2 अक्ट'बर माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनै भेरगाव महकुमायारि मावख'नि लांगोनायाव थानाय महात्मा गान्धीनि मुसुखायाव गोजोन आरो खौसेथिनि मोन्थोरजों अहिंसा दिवस महरै फालिदों। भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेतारि एन्टनि बसुमतारिया जागायनाय बिबार बावनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लायो। बिथांजों लोगोसे एम दावबायसा बर', एम सन्जित ताति, एमसिएलए दिलीप कुमार बर', एमसिएलए प्रबेन्द्र बर', भेरगाव महकुमा बेंगिरि दीपक फुजा बिथांमोनजों लोगोसे जिल्ला इउपिपिएलनि दैदेनगिरि नन्दराम बर', जिल्ला आफादगिरि नीलमल बर', आइजो गांखंनि आफादगिरि लपिता कछारी, मिरु इउपिपिएल आइजो दैदेनगिरि मरियाम टप्प' बिथांमोना ज'-ज'यै बाहागो लाना माहारियारि बिफा महात्मा गान्धीनि अहिंसा दर्शनखौ गोसोखांना बिबार बावो। बर' बाजारनि देउलकुसियाव रङिया आनसलिकनि 29थि बाथौ महामेला खुंफुंदों। बाथौ महामेलायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', मंगलदै लकसभा बियाबनि एमपि दिलीप सैखिया, एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांमोनाबो बे हाबाफारियाव नुजाथिफैदोंमोन। फुटबल गेलेनायाव गेदेर हिंसायारि जाथाय। फुटबल मेचनि समाव हिंसायारि जाथायाव सा 127 सुबुंफोरनि जिउ खहा आरो सा 130 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। बे गेदेर हिंसायारि जाथाया इन्ड'नेसिया हादराव फुटबल गेलेनाय समाव सोमजिदों। जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय। मोननै फुटबल दलनि गेजेराव जेननायखौ लाना बे हिंसायारि जाथाया सोमजिदों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बागानपारा दख'रा बाथौ गौथुमा सनाथि फोरबो फालिदों। मैया 1 अक्ट'बरनिफ्राय 7 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों बागानपारा दख'रा बाथौ आफादा 50थि सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। बागानपारा दख'रा बाथौ फोरबोमा 2022नि गेटखौ बेखेवना होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। हाबाफारियाव नुजाथियो मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि नेतारि मैनुल आली, मुसलपुर समष्टि टिसिएलसिनि मासिगिरि मनेस्वर बसुमतारी आरो बागानपारा बियाब इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।